जिब्रैथि बर' थुनलाइ आफादनि जा जथुम्मा दैमु नगराव जानाय बे हाबाफारिनि दिनैनि नैबे नैथि हाबाफारियाव फैनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। लैहोर लैहोर रोजा रोजा रायजो राजाफ्रा दिनैनि नैबे नैथि साननि हाबाफारियाव फैनायखौ नुनो मोन्दों। खोब मोजां जादों। गासैबो डिसिप्लिनै हाबाफारिफोरखौ मावफुंगासिनो दं आरो बयनिख्रुइबो गोजोनथावसिन बाथ्राया जाहैबाय मा नैबे हाबाफारियाव गं 13 हादोरनि एम्बासादरफोर बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो जोंनि भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोनि गेदेर गेदेर थुनलाइगिरिफोर लिरगिरिफोर बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। दा बिनि गेजेरजों जों नैबे खोथाखौनो बुंगोन थारैनो नैबे खुंगा 64थि बर' थुनलाइ आफादनि जा जथुम्मा बे जथुम्मानि गेजेरजों बर'नि राव थुनलाइया दिनै बुहुमाव फोसावजागोन। बर'नि राव थुनलाइनि सोमोन्दै गुबुन हारिनि मानसिफ्राबो थारैनो माबा मोनसे मिथिनानै मोनगोन, बुजिनानै मोनगोन, बेखौनो आसा खालामगोन। आरो बेजों लोगोसेनो जोंनि बर'फोरनि जा ट्रेडिसनेल कालचार मोनफ्रोमबो बेनि माने मेथाइ रोजाबनाय मोसानाय बेफोर हाबाफारिजों थारैनो नैबे हाबाफारिया जोबोद समायना जादों आरो बेफोर जोंनि बर'नि जा गुबै मोसानाय जितु जोंनि खेराइ मोसानाय बेफोर मोसानाय हाबाफारिफोरखौबो गुबुन गुबुन हादरनिफ्राय फैनो हानाय माखासे एम्बासादरफोर बा गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैनाय थुनलाइगिरिफोर लिरगिरिफोर बिथांमोना बेखौबो नुलांनानै खोब गोजोननाय मोन्दों आरो जोंनि जा बर'नि हारिमु बे बर' हारिमुखौबो जोङो बिथांमोननो दिन्थिनो हानायनि ओंथियानो जाबाय मा जोंनि बर'नि हारिमुवाबो दिनै गुबुननि सिगाङाव फोसावजाबाय।